खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। फरायसा लोगो नोंथांमोन दिनै बे भिडिअआव आं नोंथांमोनजों डिसकास खालामनो नागिरदों चेप्टार 4नि मोस्ट इम्परटेन्ट कुइसन आरो बे चेप्टार 4आव जोङो थांखांनाय जा पार्ट 1 भिडिअ बे भिडिअ जोङो 2021 मायथाइनिफ्राय हमनानै 2019 मायथाइसिम गोनां प्रिभियास इयरनि कुइसन पेपारखौ जोङो डिसकास खालामखांबाय आरो बे भिडिअआव जोङो आद्रा थानाय जा इयारनि दङ डिसकास खालामनो गोनां बे इयारनिखौल'सो जोङो नायगोन। स' गोबाव खालामालासे जोङो स्टार्ट खालामनोसै दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोननो जोङो दिन्थिनो नागिरग्रोदों फार्स्टआवनो 2018 मायथाइनिफ्राय जोङो जागायगोन। दा बेवहाय बेफोरखौ अलरेडि डिसकास खालामखांबाय बेखायनो बेखौ डिसकास खालामथ'लिया आरो माबाफोर जुदि सोंनांगौ दङब्ला नोंथांमोना कमेन्ट्स बक्सआव थांनानै सोंहरनो हागोन। दा बेफोर गासैखौबो जोङो डिसकास खालामखांबाय आरो जायफोर फरायसा बिथांमोननो बेनि पिडिएफखौ नांगौ बिथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै मोनसे लिंक होनाय दङ बे लिंकआव थांब्लानो नोंथांमोना बेनि पिडिएफखौ एप्लाइ खालामनायनि गेजेरजों मोननो हागोन। दा बेनिफ्राय सोंथिया फैबाय बेनिफ्राय जोंहा डिसकास खालामनांगौ दङमोन। दा नैबे नोंथांमोना 10 नाम्बारखौ नुदों बे 10 नाम्बारनि जा सोंलु बेवहाय दङ सोंलुआ बेवहाय ए नाम्बाराव जा सोंथि दङ बे जाहैबाय एल्कालिन KMnO4 नङाब्ला एसिडारि K2Cr2O7 जों इथानलखौ फुदुङोब्ला मा जागोन फिनजाथायाव गोनां जानाय रासायनारि समानथायखौ लिर। बेनिफ्राय नेक्स्टआव कुइसना दङ मोनसे बिदिन्थिजों दोनखारनाय फिनजाथायखौ बेखेव। बे जाहैबाय 2020 मायथाइयाव फैदोंमोन नैबे जा कुइसन बे बि नाम्बारनि सोंथिया। बेनिफ्राय सि नाम्बाराव दङ गाहायाव होनाय खौसेफोरनि मुंखौ लिरनो होदों बे जाहैबाय नैबेनि जा कुइसनाव नोंथांमोना नुनो मोन्दों बे खौसेनि मुंखौ लिरनो होदों आरो बे जाबाय 2021 फैदों आरो गुबुन फारसेथिं बे जा 10 नाम्बाराव सोंथि नुदों नोंथांमोना बे 2018 मायथाइनि सोंलु बेनिनो आं पार्टिकुलार बे कुइसनखौ नैबायदि सि आरो बि बे मोननैखौ बबे इयाराव फैदों बेखौबो आं लिरनानै होनाय जादों। बेनिफ्राय दा बे गासैबो 5 मार्क्स। बेनिफ्राय दा बे सोंलुनि फिननायफोरा जाहैबाय ए नाम्बारनि जा सोंलु बेयो जाहैगोन बेबायदि जाहैगोन एल्कालिन KMnO4 नङाब्ला एसिडारि K2Cr2O7 जों इथानलखौ फुदुंब्ला इथानइक एसिड सोमजियो फिनजाथायाव गोनां जानाय रासायनारि समानथाया जाहैबाय। दा बेबायदि जाहैगोन रासायनारि समानथाय नोंथांमोना भिडिअखौ पज खालामनानै लिरनो हायो आरो जायफोर फरायसा बिथांमोना बे भिडिअखौ नांगौ बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनो हागोन जाहाथे नोंथांमोननि HSLC 2022 मायथाइयाव जाहाथे बयबो मोजां उथ्रिसार जानो हायो बेनि थाखायनो बै थांखिजोंनो जोङो बे लास्ट इयारनि पेपारनि सलुसनखौ नोंथांमोननो थाखाय सम दिहुननानै जोङो बानायनो थाखाय फोसावदों आरो भिडिअ लाबोबाय थादों। बेनिफ्राय दा नेक्स्टआव फैबाय नेक्स्ट बि नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि एन्सारखौ आं सिगाङावनो होबोखादों बेखायनो बेखौ बेवहाय लिरफिननाय जायाखै एन्सारखौ आं नोंथांमोननो बेनिखायनो नोंथांमोना बेनि जा फिननाय बे फिननायखौ नोंथांमोना बेवहाय मेनसन खालामखानाय दङ 5B HSLC 2020 खौ नायब्लानो नोंथांमोना बेनि फिननायखौ मोननो हागोन। बेनिफ्राय बेवहाय सि नाम्बारनि जा सोंलु बे सि नाम्बारनि सोंलुनि फिननाया दा बेवहाय स्ट्राक्चार होनाय दङ बे स्ट्राक्चारनि नामफोरखौ लिरनो होदों बे स्ट्राक्चारनि मुंफोरा फारियै ब्रम' इथेन आरो मिथानेल जागोन। गुबुन फारसेथिं बे मोनसे गल्डेन चान्स बेखौ हायाब्ला गुबुन मोनसे अर होखानाय थायो बेखौ हायाब्ला बेखौ लिरनाय। बेनिफ्राय बेवहाय 11 नाम्बाराव दङ ए नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि। दा सोंथिया बेबायदि जाग्रोगोन गिबियावनो सोंथिखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो माबायदि सोंलु। दा सोंथिया बेबायदि आरो बि नाम्बाराव दङ बेबायदि। दा बि नाम्बारनि जा सोंथि बे फैनाय नङा नोंथांमोननि सिलेबास बायदि नोंथांमोना फरायनो नाजा बबे सोंथिया फैगोन दा बेखौ नोंथांमोना सिलेबासखौ नायब्लानो हमनो हानांगोन। सिलेबासखौ नायनानै फरायनो नाजा जों गासैबो भिडिअफोराव बुंबोनाय जादों जे सिलेबासखौ नायनानै फराय 2022नि थाखायसो बे मिलायगोन आरो गुबुन जुदि 2023 बेनि थाखाय आलादा सिलेबास जानो हागौ बेखौ सेबाया फोसावो। 2022नि थाखाय सेबाया जा सिलेबास फोसावनाय बे हिसाबैसो सोंथिफोरा फैगोन आरो जाय सोंथि दङ बेखौ नोंथांमोना नेग्लेक्ट खालामब्लानो जाहैबाय। बेनिफ्राय दा बि नाम्बाराबो फैनाय नङा आं गासैखौबो बेवहाय नोंथांमोना लाबोदों फैनायखौबो लाबोदों फैयैखौबो लाबोदों आरो फैयैखौ नोंथांमोना नायाब्लानो जाहैबाय। बेनिफ्राय नैबे सि नाम्बारा फैगोन बे जाहैबाय नैबे 2020आवबो फैदों साबोननि सुस्रांनाय खामानिखौ बेनिफ्राय HSLC 2018आव फैदों बेयो बे गासैबो HSLC 2018आव फैनाय। दा बेनि सोंनायनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन
ए नाम्बारनि जा सोंथि बे फिननाया जाहैबाय बेबायदि सडियाम कार्बनेटजों इथानइक एसिडआ फिनजाथाय जायोब्ला संख्रि कार्बन डाइ अक्साइड आरो दै सोमजियो फिनजाथायनि रासायनारि समानथाया जाहैबाय बेबायदि जाहैगोन नोंथांमोना भिडिअखौ पज खालामनानै लिरनानै ला बेनिफ्राय सोंथि बिनि बेवहाय साबोननि सुस्रांनाय खामानिखौ बेखेवनो होदों दा बेनि सोंनायाबो गिबियावनो दंखायो सिगांनि भिडिअखौ नोंथांमोना नाय बेनिखायनो आं बेवहाय फिननायखौ लिरफिननाय जायाखै बेवहायबो सोंथि नं बे 6C एसएसएलसि 2020 खौ नायब्लानो नोंथांमोना बेनि फिननायखौ मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट आरो बेवहाय दाथाय सावगारि आखिनो होदों बिउटानननि दाथाय सावगारिया जाहैबाय बेबायदि स' बे दाथायखौ हानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो मावफुं गदिथायनि फर्मुलाफोरखौ हाग्रोनो नांगोन स' बेखौ हाब्लानो नोंथांमोना बे दाथायखौ आखिनो हागोन बेनिफ्राय 12 नम्बरनि सोंलुआ बेबायदि गाहाय होनाय बबेया मोनसे गोरोबखौसायारि थाखोआव गोग्लैयो दा बेबायदि होननाय दङ बे जाबाय प्रपेन बे जाहैबाय बिउटिन दङ बेनिफ्राय बे जाहैबाय बिउटाइन आरो बिदिनो दङ बे जाहैबाय प्रपिन दा जोंहा मावफुं गदिथाय बे गोरोबखौसायारि बबे गोरोबखौसायारि थाखोआव गोग्लैयो बबेया बेखौ जोङो लिरनो होदों स' बेखायनो बेखौ लिरनायनि सिगाङावनो नोंथांमोना गावबा गावनि कपियाव गावबा गावनि बहियाव बेफोरनि दाथायफोरखौ आखिना लायोब्ला जोङो गोरलैयै जोङो बेखौ हमनो हायो दा जोङो नुनो मोनबाय जे नैबे जा मोनब्रै खौसे मुवा कार्बननि खौसे मुवा बेनि मादाव नैबे गिबियाव नैबे दङ जा C3H6 बेनि मुङा जाहैबाय प्रपिन आरो बेनिफ्राय दङ बेयो नैबे C4H8 बे जाबाय बिउटिन बे मोननैबो एखे मावफुं गुदिथाय प्रपिन आरो बिउटिन थामहिनबा बिसोरो एल्किनाव दङ आरो बिसोरो जाबाय मोनसे गोरोबखौसायारि थाखो जाहोना जाबाय बिसोरनि जा जोङो फारागथिफोर दङ फर्मुलानि फारागथि बिसोर एखे आरो बिसोरो एखे मावफुं गुदिथाय दङ बेखायनो बेखौ जोङो गोरोबखौसायारि थाखोआव बुंनो हायो बे मोननै खौसे मुवाखौ दा गुबुन बेवहाय जा गुबुनफोर दङ बे दङ आरो बे दङ बेफोर गोरोबखौसायारि थाखोआव गोग्लैया नोंथांमोना स्ट्राक्चारखौ आखिनानै बेखौ चेक खालामना नायनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय 13 नाम्बार बे 13 नाम्बारनि ए नाम्बार सोंलुआ जाबाय सडियाम धातुखौ इथानलाव होयोब्ला मा जागोन रासायनिक जाथायनि समानथायखौ लिर बेनिफ्राय बियाव दङ हाइड्रजेनेसन फिनजाथाया मा मोनसे बिदिन्थि हो C नाम्बाराव दङ साइक्ल'पेन्टेननि रासायनिक फोरमायथि आरो इलेक्ट्रन सार्जारि दाथायखौ लिर दा बे जाबाय 2017 मायथाइयाव फैदों बे सोंलुआ गासै 5 मार्क्स दङ स' नोंथांमोना बेखौ मार्क्सआव माबायदि होनाय दङ बेखौ नुनो मोनखाबाय दा ए नाम्बारनि जा सोंलु बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन सडियाम धातुखौ इथानलाव होयोब्ला सडियाम इथ'अक्साइड आरो हाइड्रजेन गेस सोमजियो बेबायदि लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय बेनि रासायनिक जाथायनि समानथाया जाहैबाय बेबायदि जाहैगोन रासायनिक समानथायनि बिदिन्थिया समानथायखौबो नोंथांमोना गोसोआव लाखिनांगोन गोबां समानथाय थायो केमिस्ट्रियाव स' मोनफा मोनफा समानथायखौ जों गोसोआव लाखिनो थाखाय नोंथांमोना फरायनायाव सम होनो नांगोन फरायनायाव सम होबानो बेफोर सोंथिनि फिननायखौ मोजाङै हागोन नोंथांमोना बेनिफ्राय बि नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन हाइड्रजेनेसन माखौ बुंनाय जायो दा बेनि फिननायखौ बेबायदि लिरनो हायो आबुं जायै हाइड्र'कार्बनफोरा निकेल थुज्रायग्रानि थाफादेरनायाव हाइड्रजेन दाजाबनानै आबुं जानाय हाइड्र'कार्बनफोरखौ सोमजियो बेखौनो हाइड्रजेनेसन फिनजाथाय बुंनाय जायो बेनि मोनसे बिदिन्थिया जाहैबाय स' नैबे मोनसे बिदिन्थि बे जाहैबाय दा आरनि जायगायाव जोङो गुबुन हाइड्रजेनफोरखौबो होनो हायो बा बेवहाय जोङो कार्बनखौबो लिरनो हागोन निकेल थुनज्लायग्रा जों फिनजाथाय जानायनि उनाव बेवहाय हाइड्रजेन दाजाबनाय जादों आरो बे हाइड्रजेन दाजाबखांनायनि उनाव बेयो सिंगोल बन्ड गासैबो सिंगोल बन्ड जायो एबा एल्केन जायो दा बेबायदि हाइड्रजेन दाजाबनानै जोङो बेखौ आबुं जानाय मोनसे हाइड्र'कार्बननि खौसे मुवा जों मोननो हायो आबुं जानायनि ओंथिया जाहैबाय गासैबो सिंगोल बन्ड थानाय बेखौ बुंनाय जायो स' बेखौनो जोङो हाइड्रजेन दाजाबनाय होनना बुंनाय जायो हाइड्रजेन एड खालामनाय जों खौसे मुवा एक्सट्रायै मा हाइड्रजेन एड खालामगोन आरो बे खौसे मुवाखौनो जोङो हाइड्रजेनेसन बुंनाय जायो आरो बर'आव माब्लाबा सोङो हाइड्रजेन दाजाबनाय फिनजाथाय एबा इंराजियाव बेवहाय होनाय दङ हाइड्रजेनेसन मिनिङा एखेयानो जायो बेनिफ्राय C नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन साइक्ल'पेन्टेननि रासायनिक फोरमायथिया जाहैबाय C5H10 आरो बेनि जा इलेक्ट्रन दाथायारि इलेक्ट्रन साजायनायनि दाथाय बेबायदि जाहैगोन गिबियावनो नोंथांमोना बेखौ आखिनायनि सिगाङावनो कार्बनखौ सोरगिदिं बेबायदि लिरना लाग्रो गिबियाव बेयाव मोनसे गासै सोरगिदिंबो कार्बन लिरग्रोबाय
बेनिफ्राय हाइड्रजेनखौ नोंथांमोना लिरनो नांगोन आरो कार्बननि लोगोआव गिबियावनो मोननै बेबायदि रानसारलायगोन बिथिंबो मोननै आरो हाइड्रजेनबो बेबायदि मोनसे गासै बेबायदि स्ट्राक्चारखौ जोङो मोननो हागोन जोबथारनो बेबायदि मोनसे स्ट्राक्चार जागोन स' बेखौ नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ माबायदि आखियो बेनिफ्राय जायफोर बेनि सोमोन्दै डाउट दङ बिथांमोना बे चेप्टारफोरनि प्लेलिस्टआव थांनानै नोंथांमोना माबोरै दाथायारि सावगारिखौ आखियो बेखौ नोंथांमोना मोननो हागोन बेखौ नायनानै लाब्लानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय ब्रह्मपुत्रनि दाथाय सावगारिबो SSLC 2017 बेनि फिननाया बेबायदि ब्रह्मपुत्रनि दाथाय सावगारिया जाहैबाय बेबायदि जागोन स' नोंथांमोना कुइसनफोरखौ नायोब्ला कुइसनजों एनालाइज खालामनांगौ बबे बोसोराव मा रोखोमनि सोंथिफोर फैदों मा सोंलुआव बेसेबां मार्क थायो बेबायदि दा जोङो कुइसन डिसकास खालामबा हमनो हायो जे नैयाव जोङो जा चेप्टारफोराव जों डिसकास खालामबाय बेनि मादाव स्ट्राक्चार आखिनाय फैखाय स्ट्राक्चारा मेन दाथाय आखिनाय फैयो स' गासैबो इयाराव जोङो दाथायखौ मोनबाय थादों स' बेखायनो नैबेबो जा ब्रह्मपुत्रनि दाथाय सावगारि बेयो जाहैगोन बेबायदि गिबियावनो नोंथांमोना कार्बनखौ बेबायदि लिरनो नांगोन मोनबा कार्बन बेनिफ्राय बिआरखौ बिथिंजाय लिरब्लानो बे जाहैगोन ब्रह्मपुत्र बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय 15 नम्बर बेवहाय सोंदों कार्बननि बबे मोननै धोरोमनि थाखाय जों सोरगिदिं गोबां बिबांनि कार्बननि खौसेफोर नुनो मोनो बेनिफ्राय आरो गाहायनि खौसेनि दाथाय सावगारि आखिनाय फैदों इथानइक एसिड बेनिफ्राय दोनखांनाय फिनजाथायनि बिदिन्थि आरो रासायनारि समानथाय होनानै दिन्थि बेनिफ्राय आरो D नम्बराव दङ बांद्राय गोसो सालफिउरिक एसिडजों इथानलखौ गुदुं खालामब्ला मा जायो गोनांथि थानाय रासायनारि समानथायखौ लिरनो होदों 2016 आव फैदों आरो मार्क्सफोरा बेबायदि दा बे सोंलुनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन ए नम्बरनि जा सोंथि बे सोंथिनि फिननाया बेबायदि कार्बननि मोननै धोरोमा जाहैबाय कार्बना जिन्जिथाय धोरोमनि थाखाय गोबां कार्बन खौसेफोर दानो हायो बे जाबाय ए नम्बरनि सोंलुनि फिननाय बेनिफ्राय बेनिनो मोननै धोरोमखौ लिरनो होदों ए नम्बर 1 नम्बरनो बेबायदि जाहैबाय 2 नम्बर धोरोमाव दङ कार्बननि अरजाबग्राथिया 4 बेयो गुबुन मोनब्रै कार्बन गुन्द्रासाफोर एबा खायसे से अरजाबग्राथि गोनां गुदिमुवानि गुन्द्रासाफोरजों बन सोमजिहोनो हायो बे मोननै 1 and 2 खौ लिरब्लानो जाहैबाय नोंथांमोना बे मोननै धोरोम बेनिफ्राय बी नम्बरनि जा सोंथि बे सोंथिनि फिननाया बेबायदि जाहैगोन इथानइक एसिडनि दाथाय सावगारिया जाबाय बेबायदि जाहैगोन दाथाय सावगारि गिबियावनो इथेनखौ आखियो इथेननि लोगोआव मोनसे कार्बननि लोगोआव बेबायदि गोजौआव डाबल बन्ड होनानै अक्सिजेनखौ आखिनांगौ बेनिफ्राय OHआ बेबायदि जायगोन नोंथांमोना मावफुं दैथायनि फर्मुलाखौ हाब्लानो बेफोरखौ आखिनो हागोन बेनिफ्राय C नम्बरनि जा सोंथि बे सोंथिनि फिननाया बेबायदि जाहैगोन दोनखांनाय फिनजाथायनि मोनसे रासायनारि समानथायखौ लिरनो होदों स' नोंथांमोना बेखौ लिरब्लानो जाहैबाय बे जाहैबाय मिथेनजों क्ल'रिनआ फिनजाथाय जाबाय आरो क्ल'र'मिथेन आरो हाइड्र'क्ल'रिक एसिड सोमजिबाय बे जाबाय दोनखांनाय फिनजाथायनि मोनसे बिदिन्थि बेनिफ्राय D नम्बरनि जा सोंथि बे सोंथिनि फिननाया बेबायदि जाहैगोन बांद्राय गोसा सालफिउरिक एसिडजों इथानलखौ गुदुं खालामब्ला इथानलनिफ्राय दैया गैया जानानै इथिन सोमजियो दा सोमजिनाय फिनजाथाया जाहैबाय नैबे बे जाहैबाय इथानल बेखौ जोङो गुदुं बे गोसा H2SO4जों फिनजाथाय जानायनि उनाव बेयो सोमजिगोन नैबे जाहैबाय इथिन सोमजिगोन बेनिफ्राय दैया बेबायदि बाहेर जालांगोन स' बे समानथायखौ गोसोआव लाखि केमिस्ट्रियाव गोबां समानथायखौ जोङो गोसोआव लाखिनो गोनां जायो स' नोंथांमोना फरायब्लानो हागोन बेखौ बेनिफ्राय 16 नम्बर बे 16 नम्बरनि जा सोंथि बेयो जाबाय गोरो खौसेयारि थाखो माखौ बुङो मोननै गोरो खौसेयारि थाखोनि मुं लिर बेयो जाहैबाय SSLC 16आवबो दङ 2021 मायथाइयावबो फैदों नोंथांमोननि स्पेसियेल एग्जामिनेसनाव बेनिफ्राय बी नम्बरनि जा सोंलु बेयो जाहैबाय गाहायनि बबे हाइड्र'कार्बनआ दाजाबथाय फिनजाथाय दिन्थिगोन बे जाबाय खौसे मुवाफोरा बेबायदि स' बे जाबाय 2019आवबो फैदोंमोन बे सोंथिया बेनिफ्राय खामनाय फिनजाथाय मोनसेनि रासायनारि समानथाय होनानै दिन्थिहो स' बे 16 नम्बरनि जा ABC सोंथि बेयो 2016 मायथाइयाव फैनाय स' मार्कफोरा बेबायदि दङ आरो नैफोर जा होनाय दङ बे सोंथिनि फिननायफोरा सिगाङाव दंखायो बेखायनो आं बेनि सोंथिनि फिननायखौ बेवहाय लिरफिननाय जायाखै बे सोंथि एनि जा फिननाय बेखौ नोंथांमोना सोंथि नं 2D SSLC 2021 खौ नायब्लानो जागोन थामहिनबा नैबे जा आं PDF लिरदों बेवहाय स' बेवहाय बे PDFनि नोंथांमोना सोंथि नं 2 खौ नायब्लानो जागोन थामहिनबा सिगांनि पार्ट 1 भिडिअ'आव नोंथांमोना सोंथि 2 नि D नम्बरखौ
नाय आरो SSLC 2021 खौ नायब्लानो बे सोंथिनि फिननायखौ ए नाम्बार सोंथिनि फिननायखौ मोननो हागोन। बेनिफ्राय बिदिनो एखे सोंथि नं 7 खौ नाय नोंथांमोना SSLC 2019 खौ नायब्लानो बिनि फिननायखौ मोननो हागोन। स' नैबे आं जा नोंथांमोननो होनाय भिडिअफोर बेखौ नायब्लासो मोननो हागोन। बेनिफ्राय सि नाम्बार दङ। सि नाम्बारनि फिननाय बेबायदि खामनाय फिनजाथाय मोनसेनि रासायनारि समानथायनि बिदिन्थिया जाहैबाय बेबायदिखौ लिरनो हायो नोंथांमोना C+O2 बेनिफ्राय कार्बन डाइ अक्साइड बिदुं आरो सोरां सोमजिबाय बिथिं आरो मोनसेल'सो लिरनो होदों बेखायनो मोनसे लिरब्लानो जाहैबाय। गोबां दङ बिजाबाव नोंथांमोना नायना ला जायखौ गोरलै नांदों बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि। बेनिफ्राय 17 नाम्बाराव दङ बेवहाय मोनसे जिउ खौसे आसार सरैखा खालामनाय गुवारै बाहायनाय जायो आरो बेनि गुनद्रामायारि दिन्थिसिना C2H4O2 बे खौसे इथानलजों फिनजाथाय खालामना मोनसे मोदोमफ्रु बेसाद बि सोमजियो। बेवहाय 1 नाम्बाराव जा सोंदों बे ए खौसेखौ सिनायथि हो। 2 नाम्बाराव दङ बि बे खौसे इथानलजों फिनजाथाय खालामना खौसे सोमजिहोनाय फिनजाथायनि रासायनारि समानथायखौ लिर। बेनिफ्राय 3 नाम्बाराव दङ बि खौसेनिफ्राय ए खौसेखौ फिन माबोरै मोनफिननो हायो। बेनिफ्राय 4 नाम्बाराव दं बि खौसेखौ ए खौसेसिम सोलायहोनाय बिखान्थिनि मुं आरो बेनि रासायनारि समानथाय लिरनो होदों। दा बे जाहैबाय गासैबो 2015 मायथाइयाव फैनाय आरो मार्क्सफोरा बेबायदि दङ। बेनिफ्राय बेनि फिननायफोरा बेबायदि जाहैगोन। 1 नाम्बारनि जा फिननाय बे फिननाया बेबायदि जाहैगोन ए खौसेनि मुङा इथानइक एसिड एबा एसिटिक एसिड। बेनिफ्राय 2 नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाय बेबायदि जाहैगोन सोमजिनाय फिनजाथायनि रासायनारि समानथाया जाबाय बेबायदि लिरबानो जाबाय नोंथांमोना इथानइक एसिड बेनिफ्राय बेबायदि इथानलजों फिनजाथाय जानानै नैथिं मोनसे इस्टार सोमजिबाय। बेनिफ्राय नाम्बार 3 आव दङ नाम्बार 3 नि जा फिननाय बे फिननायखौ लिरनो हायो नोंथांमोना बि खौसेनिफ्राय ए खौसेखौ फिन मोनफिननो थाखाय सडियाम हाइड्रक्साइड एल्कालिजों जाथाय जायोब्ला मोननो हायो बेबायदि लिरब्लानो जाहैगोन। बेनिफ्राय नाम्बार 4 नि जा सोंलु बे सोंलुनि फिननायखौ बेबायदि लिरनो हायो बे बिखान्थिखौ साबोनाव सोलायनाय बिखान्थि बुंनाय जायो। बेनि रासायनारि समानथाया जाबाय बेबायदि जागोन रासायनारि समानथाया बेबायदि जागोन। स' बेखिनियानो जाहैबाय चेप्टार 4 नि मोस्ट इम्परटेन्ट कुइसन एन्ड एन्सार फर क्लास 10 स्टुडेन्ट। स' नोंथांमोना बेफोर एन्सारफोरखौ मोजाङै गावबा गावनि बहिफोराव लिर गावबा गावनि नट्सफोराव लिरना लानो हायो। भिडिअखौ पस्ट खालामनानै नोंथांमोना मोनफ्रोमबो सोंथिनि फिननायखौ आरो सोंलुफोरखौ लिरनानै ला। स' बेखौ जुदि प्रिपारेसन खालामोबा नोंथांमोना फैबाय थानाय SSLC एग्जामिनेसनफोराव मोजां मार्क्स मोनगोन होननानै जोङो आसा खालामनो हायो आरो बे थांखिजोंनो जोङो नोंथांमोननो बेबायदि लास्ट इयारनि सलुसनफोरनि पेपारफोरखौ जोङो पेपारनि सलुसनफोरखौ लाबोबाय थादों। स' उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोननो गुबुन मोनसे चेप्टारखौ लाबोनाय जाहैगोन। स' नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामलांबाय था आरो जायफोर फरायसा बिथांमोना जोंनि चेनेलाव गोदान बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोफोरनो गावबा गाव जा लोगोफोर दङ बिथांमोननोबो बेफोर भिडिअफोरखौ शेयार खालामलाय। स' जोङो बयनोबो जोङो शेयार खालामलायनांगौ गावबा गाव माने बयखौबो जोङो गोरों खालामनांगौ। जोङो सासेखौल' रोंब्ला जानाय नङा जों गासैबो समानै सोलोंलांनो नांगौ अब्लासो जोङो जौगालांनो हायो। स' गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनफिनगोन। थेंक इउ फर वाचिं बाय बाय।